राजा बयनिसिमबो आंनि बे जसेफ नार्जारि इउटुब चेनेलाव बयखौबो खुलुमग्रोनाय जाबाय। आं दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ आपडेट लानानै फैबावलायबाय। जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय कोइला मोइला पर्बतजरा पwjwokang क्लाब बिथांमोना फैगौ 27 तारिख 9 मार्च 2022 बिथांमोना फार्स्ट सेमि फाइनाल खेला जासिगोन आरो बे सेमि फाइनालखौ सोर गेलेफैगोन आरो अबेनि बेखौ आं एसे बुंनानै होनोसै। बे फार्स्ट सेमि फाइनालखौनो गेलेगोन जाहैबाय ओरैहाय सानजाहा थानाय बरमा उदांस्रि क्लाब आरो बिनि एगेन्स्टआव गेलेगोन जाहैबाय ओरैहाय सोनाबहा थानाय JBFC जारागुरि आरो बेजों लोगोसे खेलाखौ मेहेर गोनां खालामनो थाखाय जोंनि बर'निनो मुंदांखा एक्ट्रेस दीप्ति बसुमतारी बिथाङा फैगोन। आं बेखौनो आसा खालामो रायजो राजा बयखौबो लैहोर फैनानै नायफैगोन होननानै आङो आसा खालामो।